Hello guys, mabwrwi dong nोंथांमोननि गोदान भिडिअ गासिबो खुलिनायजों लोगोसे बरायफिननाय थाबाय। So guys, नोंथांमोना गोबां सिगांनिफ्रायनो कमेन्टआव बुंबाय दं दाल थुंग्रिखौ लाबोदो होननानै। So guys, आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन, ओंखायनो भिडिअखौनो बानायनो टाइमखौनो मोनाखै, ओंखायनो आङो लाबोनो हायाखैमोन। So guys, ओंखायनो आं दसे दिनै लाबोनो सानदों आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो दाल थुंग्रि सिबनायखौ माबायदि सुयो। आं डाइरेक्ट फोरोंलांखानोसै, फार्स्टनिया नेट जागोन। So guys, di ang sudah bagus ngobrol video, kayaknya setelah nih pasti ada jangan dikuno. Ang das kadang, kayaknya megon pernah tem, bukan pernah bunai wedi, megon pernah bunai wedi dar nang das kadang. So guys, pasnya sipun gak usah bawa bos tenggelam nih, kayaknya niat tuh milain nih, anak lah, barangnya belek tinggal orang gerada sebenarnya. Sipun gak banyak ya, banyak orang malah bah. Pasnya nih. Sa ga ga pa da pa sa ga ga pa da pa re sa ga ga pa da pa be pas nih eu konuşuyor ne ve kena sa ga ga pa da sa da pa sa ini bây giờ ini pa ni pa da sa da pa sa di bagian ini sampai ini akhirnya lah nih ini pa ni pa da na da ni da pa deh sampai kalau kan videonya gapa tere nya gapa sampai videonya Dani pada pa re sa da pa sa isprode re jam lain nih ispiro gapa dani pada pa re sa da pa sa ispiro re sa da pa sa sampai benimnya bingung sare gare pa udah sampai bingung ya. Ga pa dani pa na bisa menikmati itu masukannya dalam sa re ga pa ni pa
ga pa da ni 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 fa da बेनि उननिया नै जागोन re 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 ga sa re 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 ga sa बेनि उननिया re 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 ga pa re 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 ga pa बेनि उननिया दे ni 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 ga pa ni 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 ga pa re आं लिरनो हागोन बे ni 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 ga ni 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 ga pa ni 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 ga pa re बेनि उननिया re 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 ga pa re ga pa re ga sa re ga pa re ga sa re ओमफ्राय बेनि उननिया sa ga ga pa da ga pa ni sa ga ga pa da ga pa ni sa ga ga pa da ga pa ni ओमफ्राय बेखौ खननै सुनानै बेनि उननिया ओरै pa बेबो एखेयानो खालि एसेल'सो pa इयो pa नालाय pa ga pa da ga pa ni pa ga pa pa ga pa da ga pa ni pa ga pa da ga pa ni pa ga pa da ga pa ni खननै नै दिसनांगौ ओमफ्राय बेनि उनाव मेरे फैसिगोन sa ga pa da re sa da sa sa ga pa da re sa da sa sa ga pa da re sa da sa बिदि फार्स्टनिया फैफिनलायसिगोन बेखौनो ओमफ्राय माबायदि गिदिं सुबाय थायो नोंथांमोना नायबानो जाबाय स' गाइसमोन माबायदि उल्था फाल्थायाव माबायदि उल्था फाल्था लाना सुयो नोंथांमोना बेखौ उनाव आं फोरोंनायखौ रोंखांबाथाय बेखौ ख्रिस्टि मोसानायाव लाइनखौ माबायदि लायो बबेखौबा मोननै बबेखौबा मोनथाम बेबायदि लायो नालाय माबायदि उल्था फाल्था लायो आरो बेखौ नायनानै नोंथांमोना सोलों होमबाना आरामसे जौहायो आंबो हायो नाथाय दा फोरोङो लाइन खेबसेनो बेबायदि नोट्स होखाबा मा जायो माने भिडिअआ बिराद गोलाव जागोन आरोना ओंखायनो माने आङो खनसे सिम्पोल फोरोंबोनाय जायो आरोना स' गाइसमोन बेनि उनाव आरो मोनसे दंबावो बेनि उनाव मोनसेजों सुयोना te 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 re te te re te te re te te re te re te re te te re te re te re बेबायदि मोनसे मिउजिक मोसाबावो बेखौ आं उनाव फोरोंगोन बियो एक्सुवेलि बेजों नङामोन जमानो ओमफ्राय ख्रिस्टि मोसाग्राफ्रा बुजाब होयो आरोना बेनि मेथाइबो दं बियो आं मेथाइखौबो खनगोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लाबोगोनबो आरोना बेनि मेथाइयानो ओरै सुथुरखौ फेजेननो हारिखौ दिखांनो सुथुरखौ फेजेननो हारिखौ दिखांनो दावहा नांगोन जोङोलाय दाहाल थुंग्रि लानानै बेबायदि आरोना मेथाइया स' गाइसमोन बेखौ आं उनाव लाबोगोन बेखौ बिरगोस्रि मोसानाय होनो नोंथांमोना माबायाव
इउटुबाव बोनानै नायबा नुगोन आरो ना बेखौ उनाव लाफोन स' गासिबो दिनैनि भिडिअ बेखिनियानो बेखिनिखौ नायनानै सोलोंग्रोदो आरो ना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन